हेलो गाइस आंनि मुङा दैमु नोंथांमोना दायो नायगासिनो दैमु बसुमतारी इउट्युब चेनेल दिनैनि भिडिअआ जागोन ब्लग नोंथांमोना जोंजों नायलांफाबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे जाहाथे स्किप खालामालासिनो नोंथांमोना आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जों दायो दिनै बोरमानि ब्लग बानायनो सानदों बोरमा नागिरनो थांसिगोन जों दायो आंजों दंफायो केमेरामेनाव बिस्तिराम नार्जारी जों दायो बाइकजों थांगोन हादानथिंजाय बे नायना लाबानो जाबाय बे जोंनि गामि आदर्श होनो बेखौ नोंथांमोना ओरै थांसिगोन जों दायो एकदम ओरै साथिं हाजो जिंसिम हाजो गुदियाव नागिरहैगोन जों बोरमाखौ थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो ला नोङो थ' बिदिब्ला जोङो नागिरलांसै बोरमाखौ बोरमा लायनो थांगासिनो बोरमा न'आव जानो थाखाय नायलांबाय थादो बियो जों गामिनि लामा नैबे जाहैबाय दखान नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जों बिसिबां गोजानाव थाङो एसे गोजानावसो दै बोरमाया एकदम जोङो दिनै गामिखौ बेरायजोबगोन लकडाउननि थाखाय भिडिअबो बानायनो मोनाखै हाजो साइडथिंसो थांगोन जोङो एकदम बे जाबाय जों गामि लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना एसे गोसोआव थाना हो जों दायो 24 स्पिडआव होदों नायलांबाय था नोंथांमोना जों दायो एकदम गामि जोबथारनायाव थांगोन नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ गोजानथार लोगोफोर बोरमा लायनांगौ जायगायाबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जाहाथे स्किप खालामनाङा अब्लासो मिथिगोन नोंथांमोना जों दायो मा लायनो थांदों जों दायो मोनथारसिगोन लकेसनखौ बारा गोजान गैला आरो 2 किल'मिटारसो दंखौ आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि थ' लोगोफोर जों दायो बोरमानि लकेसन मोनफैबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बोरमाखौ नायनोसै जोङो बिगुमायासो दा हरगोन ना हरा बोरमाखौ थ' बिदिब्ला फैबाय था हाग्रा बारिथार हाग्रा बिजोब्बाय थास' गायदों नै मालाय थास'खौदि खेलायब्रा लाखिनांगोन उनाव ओंख्रि जानो बिराद बरियाखा बिथिं एलबाम बानायनो थाखाय र' साननैसो उनाव एलबाम लाखिनोसै बेयाव थास' बागानाव लानांगोन खिन्थु बरिया नांगोन लाबोबाय था दे बोरमाया बेनो नै नानिया लाबोबाय जोंहा बोलां बोरमा बिगुमाखौ नायबानो जाबाय नोंथांमोना बोरमा बिगुमाया नैबेनो बोरमाखौ लांनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोङो न'आव जानो बोरमाया बेनो बाबु र' जोसिनाथ' आथिलांगोन बाला र' माबानोसै सासे हमग्रा गेजेराव लानोसै जोङो होमबाना माबानाय नंला आरो बोरमाया थाबाय दां जागोन दे
लाखिखाबाय दा दिरुंखौ खावसे ना लाखिफैदो होमबा जों दायो बोरमाखौ लांसै लोगोफोर दे होमबा लोगोफोर जों दायो बोरमाखौ लाबाय जों दायो न' फारसे थांनो थांगासिनो जोङो न'आव नायबानो जाबाय दा बोरमाखौ खुलिनानै देखायगोन जोङो न'आव दे बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे थ' लोगोफोर जोङो बोरमाखौ न'सिम लाना फैबाय दायो खानानै दोनबाय नायबानो जाबाय बोरमाखौ मारै नुदों लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जाहाथे नेक्स्टआव आंनि भिडिअखौ मोजां बिदिनो ब्लगफोर एबा फानि भिडिअ मिउजिक भिडिअ नुबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै दोन आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव थ' एसेनोसै भिडिअआ बाय